Halo logoफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान ब्लग भिडिअ'आव दा दं नै राकाल दुबिनि एसे आवगायाव फैनानै पेट्रल पाम्पआव इन्डियान अइल ओमफ्राय जों दा थांनो नागिरदों गुवाहाटि साल्टेजों आंजों आरो बाहाय एसे सुसु ब्रेक न'निफ्राय ओंखारबोनानै नै 42 किल'मिटार जाबाय ओमफ्राय दा टाइमा बेसे जाखो 7:03 जाबाय बेसेबां किल'मिटार जायो न'निफ्राय नायथारनि दिनै ट्रिप जेराव खालामनानै फैदोंमोन 4 मास जाबायमोन गुवाहाटियाव थांनाया 4 मास बारबावबायसोमोन ओमफ्राय दिनै 4 मासनि उनाव थांफिनसै आरो गिदिंनानै फैनि माब्रै जाखो जायगाफोरा खामानिबो दङ एसे बेखायनो फुङावनो ओंखारबोनांबाय गोजानद्राय जायोलै जोंनिया हास्लाबबाया मोना फैलायखायो खामानिखौनो मावनो हास्लाबा टाइमा गुवाहाटि थांबाथाय 6थायावनो ओंखारदोंमोन जोङो न'निफ्राय ना 6थायाव ओंखारबाय दा नै बाहाय दसे आधा घन्टाथ' नङा 20 मिनिटसो थानाय जाबाय आरो टल प्लाजा मोनफैबाय बेसेबां दानो नायनो दे नों मेसेज फैखागोन दा लगे खेंनांगौ दे बेसे बारा गोबाव थानो मोना थाहोना बेलेग लिस्ट ओंखारलायबाय नामा ल' बेलेन्स दङ नै बेलेन्स मालाय फैसा दङ आं सोनाया जाया नामा नङा दंथारोब्रा फैसाया फैयासो नै नालाय बेबायदिनो आरो मा बिदि एफा गोबाव थानो मोनाथ' सिमलिगुरि ना सुमलिगुरि नै सिमलिगुरि माला बारखो फात्ताखौ मोनासै नै हावलि मोनबाय जों दा ब्रेकफास्ट जानो दखान नागिरगासिनो गुवाहाटियाव फैबाथाय ब्रेकफास्ट जानो जायगा नागिरै मोनहैगुलायो मोनारा लामायाव माने एसे स्टेन्डार्ड दखान नागिरबाबो मोनाना खिनाय जायो बिसोरनिखौ जालाबायबा खिनाय जायोना उदै गाज्रि ओरैजाय माबाजों थांबालाय गलपाराजों थांबालाय आयै मोनहैगुलायो मोजां दखानखौनो मोनलाङा दासो दानबायनो नै टल गेटनि माबाया मेसेजआ दासो फैदों 95 बिजिनि टल गेटआवहाय 95 दानबाय टल प्लाजा मोनबावलायबाय नै 500 मिटारल'सै बेसेबां दानबावलाय बाहायबा चलो कुलो बिदि लाखिनो मोनाथ' गभर्नमेन्ट रुल्सआव माबोरै आसामावनो जासिनथारालै टल प्लाजानि माबाया सिस्टेमा मारै जाखो ब्लेकलिस्टसो जालायबाय बैजोंसो हाबनांगौमोन नै हाबलांगारलां दा मा फाङासैबो ओरैनो हाबलाङो ब्लेकलिस्ट खिथालायबाय नै वेलकाम टु NSIT चलो राम गोलाव का हो गया रे माबोरै जाखो बिसिनि सिस्टेमाथ' नै दास गार्डान गबोबाय नै लामायाव बाब्राबनानै नै बेबायदिया नंगौ नलबारिया 25 किल'मिटार दंबावो बेनिफ्राय ब्रेकफास्टखौ नलबारियावसो जाहैनांसिगोन मोनबाय लगा गाज्रि जाबाय रं साइडजों लाफिननांबाय नै ब्रेकफास्ट जानो बैयाव मोनसे मोजां नाम नुदोंमोन बेबो बाजै हटेल नै नंगौना नङा मा हटेल दंलाय बे हाथरखि बरिया ब्रेकफास्टआ नै जों आलु परटा फाइनालि जाखांबाय दाना थांनांसिगौलाय मोजांलै परटाया जा मोजां जाबाय एबारनिफ्राय बेहाय हाबहैबाय थानोसै ब्रेकफास्टआ कार पार्किंबो टेनसन गैया जेबो टेनसन गैया आरो गारि दोननोबो नै चिरां क'क्राझार नाम्बार गोजा नै बिसोरो हरैनिफ्राय फैनाया बाव हाबजोबो खोमा हाथरखि हटेलनो कमलनगर बर्मा एकदम लामा सेरावनो नै नेसनेल हाइवे गुवाहाटि थांबा आगसिजों गुवाहाटिनिफ्राय फैबा आगदाजों फाइनालि मदनपुर टल प्लाजा मोनफैबाय मदनपुर दहाय बेसेबां दाना होनदों दलापारायाव 50 ओमफ्राय बिजनिनियाव 95 ओमफ्राय दाबाव बेसेबां दानबावो
नायनोसै टल गेटआव बेसे खरसा थाङो दिनै मदनपुर टल गेट बेसेबांबा गोबावनि उनाव चलो खुलो बावो माथो दिरिथारब्रा मार जाखो थाबखौनो खुलिया मार जाखो जोंनालाय खानायसो नालाय नै मदनपुरनि 135 दानबायनो 135 50 ओमफ्राय 95 बेसेबां जायो टटेल दा फैनायाव 280 दानबाय गासै आरो माबानिफ्राय लानानै बिजनिनिफ्राय लानानै मदनपुरसिम दा थांनायाव दंबावो ना थांनायाव बेसेबां दानबावोनथाय जामानै एकदम बे सांसारिनिफ्राय थंब्लेट बिदि लासै लासै फैनांगासिनो बेहाय बे गौरीपुर हाबग्रा बे फेक्ट्रियाव हाबग्रा जों बिसोरो बेनि थाखाय जाम जायो नैबे फ्लाइअभार जायैनि थाखाय बे फ्लाइअभारा जायोबा बाहाय जाम जानाय नंला माने मोनसे बै आमिनगावआव गुसे माने वान वेल फ्लाइअभार दं मोनसे बेनि थाखाय जाम जाबाय थायो आरो फ्लाइअभार बानायगासिनो बे जाबासो जाम जानाय नंला बेलाय बेजों जाम जालाङो बैयाव गुसेल' हाबग्रायानो आइ माबायदि जाम माला बारगोन बे दालांखौलाय दालुकबारि फ्लाइअभारनिफ्राय जाबोदों बे आंनिबा जामा बेयाव बासनि थाखायनो बास दोननायनि थाखायनो जाम जायो फाइनालि नै जालुकबारि फ्लाइअभार मोनफैबाय ओमफ्राय दा किल'मिटारा 201 जाबाय 201 किल'मिटार निज्लानिफ्राय लेफ्टजों ना मेबा थगायलै गुवाहाटियाव नोगोर फाग्ला नै जामा नै जालायबाय टाउन सिङाव बेबायदि फ्लाइअभार थाबा बारा जाम जाया नै एसे खालि जायो सिंजोंबो खारनो हाबायना सिंजोंबो थांबाय साजोंबो थांबाय नै एसे खालि जायो आरो फ्लाइअभार जाजोबनांसिगौलै गुवाहाटियाव आयौ हायालै नङाबा जामा नों नै 10 मिनिटनि लामायाव 1 घन्टा 1.5 घन्टा लायो जाम जानानै फाग्लासो खामानियाव सौहैनो नागिरा मामाया मा मावखो डेन्जार फरेन बायदि नुहुरबायलै बैखौ ब्रिजखौ फरेन बायदि नुहुरखासै नै डेन्जार जाबाय बैजों सर्ट थांसिगोन आरो बिराद जाम जायोना ओइजों 4 लाइन जागासिनोब्रा माबाजों ओंखारहैबाय डाइरेक्टनो गौरीपुरनिफ्राय डाइरेक्ट बाहाय माबासिगोन आरो एबार कानेक्ट जासिगोन माने जाम जानाय नंला बै जालुकबारियाव जाम जायोना बिरादनो एबार दरखार गैला डाइरेक्ट गुवाहाटि सिङाव हाबग्राया बेजों फैनो हाबाय बोरै फिदिंनानै लेंबोखो टाउन सिंजों लेंबोनानै खर' गाज्रि खालामबाय जोंखौ गुगोल मेपआ ओरैजों फैबानो माबाजों आइएसबिटिजों एकदम सर्टकाट जाखायो आरो ओरै टाउन सिंजों हाबबोबायना जाम ब्लेक डायमन्ड टावारनो खामानिया जायाखसै जोंहा ओरैनो 500 किल'मिटार फैनाय जाबाय बेरायथावथाव आं दिनैसो मिथिबायलै बे गेमनि माने फैसा ट्रान्जेकसन खालामबा एकाउन्टआ डाइरेक्ट फ्रिज जाखायो बे स्पन्सार होयोना मानसिफ्रा दा फेसबुकफ्राव होलाबायो न'आव थास्लायस्लाय ओरैबायदि गेले होनना बुङो एकाउन्टआव डाइरेक्ट हाबो होनना बुङो बे फैसाया हाबोबा एकाउन्टआव डाइरेक्ट ब्लक जाहैदों ना माबा एफआइआर होजायोबा माने रिक्स जायो आरो बिरादनो औ सेभिंस एकाउन्टआ सालथाया CSP आव मावो नालाय ओमफ्राय दा बिनिनो मोनसे प्रब्लेम जानानै जोङो फैदोंमोन माबायावहाय मेन ब्रान्चआवहाय मामोनलाय IDFC फार्स्ट बेंकआवहाय माने सालथेना फ्रिज जानानै दंमोन नालाय मोनसे बिजनेसनि थाखाय आंनाथ' बिदि नङा बे गेमनि नङा बेनिया माने दस्रा बिजनेसनि थाखाय जों बेयावनो माने बेखौ बानायनो थांनायावनो बे गेम गेलेग्रानि फैसा हाबनायनि लोगो मोनदों आरो ना ओमफ्राय साइबार क्राइम माबा नांगोन एसेबाबो नांगोन साइबार क्राइम माने डाइरेक्टलि नों गेलेयाबाबो बै लोगोआ गेलेग्राबा नोंनाव जेन'बा मेथाइ जानो मानो नों बिहरबाय बे फैसाखौ नोंनाव सोहरबाथाय नांबाय आरो नोंनाबो नांफाबाय बेबायदि जायो ओंखायनो लोगोफोरनिफ्रायबो फैसा बिथ'लाबायबा अनलाइनाव लालाबायजाला आरो गेम गेलेग्रा मा गेलेग्रा बेफोरनिफ्राय खामायग्रा अनलाइन खामायग्राफोरनिफ्राय ट्रान्जेकसन लाबाथाय डेन्जार जायो आजिखालि बिराद स्ट्रिक्ट जाबाय गभर्नमेन्टआ दा थांनोसै फेन्सि बाजाराव नैबे पार्किं फेन्सि बाजार खाथियावनो दङ 1 घन्टायाव 20 थाखा लायो जाहैदों पार्किं खालामनायनि गारि दोननो जायगा गैया नालाय गुवाहाटियाव बिदि पार्किंआव दोनफैनाङो नै 1 घन्टायाव 20 थाखानो बै सिगाङाव दोननानै फैबाय जोङो नैबाव टिकेट दानलायनांगौ ओमफ्रायसो सिङाव सोयो आरो खयथानिफ्राय खयथासिम दोना दा खयथा जाखो टाइमा 1:07 जाबाय भुटानाव साइलेन्ट सिटियाव थानानै नोगोद बोरैबा मोनफैखादों बिदियाव ग्राव गारि खारनाय मानाय
अरे बम्बाइ फिलिं नुखायो नै बम्बाइ फिलिं मोनखायबाय नै फुराना लुक नै गावजोब्बाय बे सोलायनो नागिरदोंमोन 2000 नांगौनो 2000 आरो टाइम लाबावो कितना टाइम लगेगा 1-2 घन्टा सब बेजाल माथो 2 घन्टा नांगौनो बे बेग माबा सोलायनायावनो बेग पेनेल सोलायनायावनो बङाइगाव खालामसै नांलिया बाहाय आरो एसे दस्रा दस्रि नायनि र' दाम खमनि मोनो होनथारदों माथो माबाया जेकेटफ्रा नायनि र' हलसेल फेन्सि बाजाराव नै आयौ नायलाय मानसिफ्रा गस्ला लंपेन्ट लांफैग्राफ्रा फेन्सि बाजाराव आयौ हिरा माबायदि नै मानसिफ्रा नै जेकेट सुइटार क्रिसमासनि माथो नायबाबो जोबा थाबायबाबो जोबा माथो थाबायबाबो जोबा नै नैयाव दं नोगोद दाम मोनखायो नै हुडिसफ्रा नै दे गाननाय हलसेल 500 जाबाय हाबसिगोन हामोथ' बेयो नोंनो आंनाबो बे हामबाय नै पुमाखौनो लानोसैलै नै पुमाखौनो सालदायाव लाबाय दा पुमा पुमा लानोसै लाबाय पुमाखौनो नै जायगायावनो लुथिनो आरो खायदा सालाय नै बावनो 500 थाखानि मोनगोन ओरैजायनो 400 मोनखायो आरो फाग्लाखा एकदम सोंजोबाबा दा लालाबायखा आरो फेन्सि बाजाराव फैयोबा एकदम गिदिंजोब्बाय जोङो सानजा लाइनजों मोजां जों ओरै सानजा लाइनजों फैबाय नै फाइनालि नै जोंना गारियाव मोनफैफिनबाय पार्किंआव खय घन्टा जाखोथाय 1000 नि जा बुरजा माल मोनबाय नै बेबो दामि जेकेट फेन्सि बाजाराव बायफैनांसिगोन ने सालदे एबार जेकेट माबि नांगौबा जि नांगौबा नै सालथेनाबो नै 1500 नि जि बुरजा मोनबाय नै बिना 500 आंनिफ्राय 500 बारा आरो स्टार्ट खालामहरदो खमनि मोनमारो दा मोननाया फेन्सि बाजारावहाय ड्रेसफोरखौ ओमफ्राय रोंनांगौ आरो बायनो माने मोनसेल' जायगायाव सोंनो नाङा दसेनो बाव 1500 2000 गाहाम मोनगोन ओमफ्राय ओरैजाय 700 800 निबो मोनो साइडआव 500 नि मोनबाय जोङो 1500 2000 होननाय मालखौ बबेबा मोनसे साइडआव आरो दा ओंखारबाय जोङो नै सेंग्राफ्राबो बिनिफ्राय लांनानै बिजनेस खालामो आं ट्रेनावहाय खेबनै खेबथाम जाबाय सिगां गुवाहाटिनिफ्राय हान्थिबाय थाबा खेबनै खेबथाम जाबाय आं लोगो मोननाया जि ड्रेस बायदिसिना लांफैनानै माने बाजाराव फानहैयो आरो ओरै बाक्सा साइडनि उदालगुरि साइडनि ट्रेनाव खेबनै खेबथाम जाबाय आं सेंग्राफोर जोंनि बर' सेंग्राफोर दालायबायलै नि जामा गुवाहाटियाव बेनो मोनसेल' प्रब्लेम टाउन सिङाव हाबबाथाय फाइनालि जालुकबारि फ्लाइअभार गाखोफिनबाय नै थांनो ओंखारबाय ओंखामबो उखैबाय ना साले ओंखाम जालांसै काजलगाव सिफुं हटेल काजलगाव ब्रान्स काजलगावथ' नङा गुवाहाटियावहाय काजलगावनि ब्रान्स दंफैयो दा नै जालुकबारि फ्लाइअभार 0 खालामसैलायलै किल'मिटारखौ बेसेबां जायो नायनोसैलाय फ्लाइअभारनिफ्राय 0 खालामलायबाय नै न' मोनहैबा दा बेसेबां जायो नायनोसैलाय ओंख्रियानो हिसाब गैला नै मा जाखोथाय बोरमा बेदर बरिया मोजां फाइनालि ओंखाम जाखांबाय बरिया ने ओंख्रिफ्रा टेस्टफ्रा आर्मि खानबाय फाइनालि नै सापागुरि मोनफैबाय सापागुरिसिम नै माबानिफ्राय जालुकबारिनिफ्राय 172 किल'मिटार नै 172 जालुकबारिनिफ्राय सापागुरिसिम दे बे फ्लाइअभार सापागुरि फ्लाइअभार नै 172 किल'मिटार सापागुरियाव नै जोंना लड गारिसो जाफैबाय दै लड जाबाय 20 कार्टन दै जाबाय बैयो जोंना गारिया दाख्लैबो माइखौ बेजोंनो रोगाजोबदों न'नि माइखौ नै दाबो माइनि दागा दङ माइ रोगानाय दागा स' गाइस फाइनालि न'आव मोनफैबाय टाइमा 8:23 जाबाय नै बेलासिनि फुंनि 6टायावनो ओंखारलांदोंमोन 12 घन्टायानो जाबाय गारि सालायनाया ओमफ्राय दा मोनफैबाय मेंबाय बिरादनो होमबाबो भिडिअखौ क्लोज खालामबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय आंनि ब्लगावहाय आरोना मोनसे फिसाबाबो इनफरमेसन बा मोनसे नलेज थाथारखायो ओरैनो जानला मोनला फाल्तु ब्लग बानाया आं स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय चेनेलखौ बिदिब्ला लोगो मोनसिगोन
नेक्स्ट ब्लग भिडिअआव बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबबाय दे जे बर' हारिनि